22 नं खख्लाबारि बियाबनि सिङाव थानाय सोनाब 3 नं दिहिरा गामिनि मनिन बसुमतारिया थांनाय गोबाव समनिफ्रायनो आगदाथिंजायनि समफ्ल'आव राइट हाइड्र'फेन्युम'ट'रेक्स हाइप'भलेमिया बेरामजों भुगिनांनानै दं। दुखुनांथाव बाथ्रानि डक्टरा बेरामखौ अपारेशन खालामना लानो बिथोन होदोंमोन, नाथाय रांखावरिनि आंखालाव डक्टरनि बिथोन बादियै अपारेशन खालामना लानो हायाखै। बेरामखौ फाहामथाय होनो हायैयाव दा दुखुथिया बेमारिया ओरैनो न'आव जिरायनानै दं। बेनिखायनो गोसो अनफावरि रायजो राजाफोरनिफ्राय लोगोसे बिटिआर सरकारनिफ्राय बेरामखौ गोजौ फाहामथाय लानो हानाय बायदि एबा अपारेशन खालामनो हानाय बायदि अनसुंथाइ हास्थायदों बेरामि मनिन बसुमतारी आरो नखरनि सोद्रोमाफोरा। रां अनसुंथाइखौ नोंथांमोना बेंक एकाउन्ट नं 40577527996 IFSC SBI N 0017203 Brance Simla Bazar account holder Jwosrang Basumatary-नाव हरनो हागोन। लोगोसे 9957890674 नङाब्ला 9957824962 जानबुं अनजिमायावबो बेरामिखौ खौरां लाहरनो हागोन। 9 दानसो जाबाय। ओरैनो डक्टरा बुंदों दै जमा जादों होननानै। बे दैखौ दिहुननायाव एसे मोजां मोनदोंमोन। मोननायनि उनाव आरो खनसे एक्सरे खालामनानै नायबा आरो माबायाव समफ्ल'आव दागो जादों होननानै अपारेशन खालामथारनांगोन होनना बुंदों। दा सायो बिराद बेखिनिया बिखा ओइ दै बख'नाय खिनियाव इदि सायामोन आरो बेनि दा बिराद सायो खालामाखै। ओरैनो रायजो राजाया होनायाथ' होदों एसे गरसे गरनै, ओरैनो लोगोफ्रा एसे 10-20 बिदिनो सोर जि हायो होदोंमोन आरो। नाथाय आरो दा नैबे थोजासे माबा बे अपारेशनाव जाहैया आरो। दा डक्टरा गाव बुंनाय मथे 1.5 लाख बिदोंमोन अपारेशन। 1.5 लाख थाखाखौ दिहुननो राहा गैयि बायदि न'खर आरो। आं रायजो राजा आरो सरकार बिनि सायाव अनसुंथाइ हरोब्ला थारमाने आं गोजोननाय मोनगोन। बिथां मनिन बसुमतारीया जोंनिनो लोगोमोन, दाबो लोगोयैनो दङ। बिथाङाबो थांना थानो लुगैयो नालाय, दा जोङो बिथांनिनो जानानै जि हायो लोगोफोरनिफ्राय एसे एनै कालेक्सन खालामगासिनो, नाथाय थोजासे जायाखै। बिनिखायनो निउसखौ लानानै जोङो माबाफोर अनसुंथाइफोर मोनगोन नामा, सोरबाफोर अनबाय बायगोन नामा, बेबायदि हिसाबै नोंथांमोन निउसनि मानसिफोरखौ जों लिंहरनानै दिनै बहल भित्ति हिसाबै मोनथिजानो आरो अनसुंथाइ मोनगोनखौ मिजिं लानानै जोङो बे हाबाफारिखौ मावनाय जादों। मा बेमार जादों? बेमाराथ' ओरैनो दै जमा जादों होनना बुंदों, बे हावफाव ना मा होनो समफ्ल'आव। दा बेखौ सिगाङाव अपारेशन बायदियानो जाहैबाय, बे पाइप सोनानै दैखौ बख'गासिनो, खिन्थु बेखौ बख'नाय लोगो लोगो ब्लक जायोब्लाथाय आरो बे दैया जमा जाफिनो। दा बे अबस्थाखौ डाक्टारा बुंनाय लेखा माने अपारेशन खालामाबा जाथारनाय नङा। दा अपारेशननि थाखाय 1.5 लाख थाखा नांनाय जादों। 1.5 लाखबाथाय अपारेशनखौ साक्सेस जागोन होनना बुंदों डक्टरा। जोङो स्पर्ट्स हस्पिटाल रङिया बाहाय नायदोंमोन। सौरभ बरुवा बिथांजों नायदोंमोन। दा बिथांनि बाथ्राखौनो लानानै जोङो फैसाखौ एसे एनै जगार खालामगासिनो, नाथाय थोजासे जायाखै। बेनिखायनो दिनै बे निउसनि गेजेरजों सोरबाफोर अनबाय बायनानै हरबाय बायो खोमा होननानै बे हाबाफारिखौ लानाय जादों। नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों
सरकारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेयर पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, एएअ, एडिअ, एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरकारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेयर पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा रड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 700-226-133 9101-536360 700-226-133 9101536360